सिख्ला मोनैनि थाखाय बै मालायनि हिन्जावफोरखौ चान्स लायो लाइन मारियो बाजैखौ जोबोर मोजां नुदों खावलायाव दांगोन दखानाव फैबाथाय ओइ बाजै मा खबर ओइ बाजै नोंसानाव सेरेब दंना गैया माखासे बोरायफोरनि मलखौ माब्लाबा नायलाय नोङो गेलारियाव नाय माबायदि फट' माबायदि भिडिअ मोनगोन ओरैबायदि आसरित माने खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै जोङो माखासे खोथा सावरायगोन दिनै जोङो गोबां खोथा सावरायगोन जेरै बर' आइजोफोरनि सायाव सावरायगोन लोगोसे जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरनि सायाव सावरायगोन माखासे आइजोफोर आरो माखासे बर' सिख्लाफोर बिसोरनि सायाव सावरायगोन माखासे बुङाब्लाथाय माखासेया गाज्रि मोनो बेनिखायनो आं माखासेखौल' बुंदों ओरैबायदि आसरित सोरबा फिसाय गारनानै बे गुवाहाटियाव फैयो गुबुन हारिनि हौवाखौ लायो आरो जमा जमा थायो ओरैबायदि आसरित न'आव मा जादों बिमा बिफाया मा जादों बेनि जेबो गुमुर गैया आरो माखासे बर' सिख्लाफोर बिसोरखौलाय मा बुंबावनो माखासे बुंदों माखासे बिसोरखौल' बुंदों आङो जाबायदि खामानियाव दङ बिसोरो गुवाहाटियाव फैयो आथोन फानो आरो आथोन गेलेयो ओरैबायदि आसरित फरायनो थाफैयो ना मानि थाखाय थाफैयो बेखौ आं बुंनो हाला ओरैबायदि मैयाबो आं सासे लोगो मोनबाय बे बर' सिख्ला जाय सिख्लाया जोंनि बे बिटिआर ओनसोलनि बिसिनि डिस्ट्रिक्टनि मुंखौ लाला आं बे सिख्लाखौ सोंदोंमोन माबोरै खबरा माबोरै थाफैनाय जाखो होननानै ओरैबायदि बाथ्रा बुंबायना लाजाथारै बाथ्रा बुंबाय नोंनो मानो नांगौ आं बे थाफैदों आं आंनि बिजनेसखौ मावदों बायदि बायदि खोथा मा बिजनेस होनबाथाय खोन्थानो रोङा आं बेनो सानखाबाय बे जाबाय 2 नाम्बारनि बिजनेस नङा होमबा लोगोफोर नाथाय मा बुंबावनो बिदिखौलाय ओरैबायदि आसरित बेबायदियावनो जोंनि बर' हारिनि माखासे आइजोफोरा गावनि गथ' गथायखौ गारनानै खारगासिनो दङ आरो दिनैबो मोनसे खौरां फैदों बे खौराङानो जाहैबाय सासे बर' सिख्ला जाय सिख्ला नङा बर' आइजो जुलि जाखानाय बर' आइजो बे बर' आइजोआ बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फाख्रिगुरियाव हाबा जादोंमोन सनितपुरनिफ्राय बे बर' आइजोआ दा खारनानै दङ बे बर' आइजोआ सोरजों खारदों बेखौ मिथिया नाथाय बेनि फिसाया बेखौ गुबुन हारिनि हौवाजों खारदों होननानै सन्देह खालामदों मानोना बेनि बिसिया बा अनिता बर' जायबा बिसि बे अनिता बर'आ गुबुन हारिनि हौवाजों फन रायलायोमोन हिन्दीजों रायलायोमोन जाहैबाय आसरित गावनि राव दं गावनि हारिमु दं बेबायदि थासेयावबो माखासे बर' सिख्लाफोरा आरो बर' आइजोफोरा मा जाजोबखो गावनि फिसाला फिसाजो गथ' गथाय फिसायखौ गारनानै खारो ओरैबायदि आसरित आरो बेल' नङा बिजामादै गोनां फिसौजो गोनां फिसौला गोनां बेबायदि आइजोफोराबो खारो आरो आइजोफोराल' नङा जोंनि बर' हारिनि माखासे बे सेंग्राफोराबो दङ बिसोर सेंग्राफोरा एकदमबारे मा होनबावनो आरोना बिसोरो मोना सिख्ला मोना बिसोरो सिख्ला मोनैनि थाखाय बै मालायनि हिन्जावफोरखौ चान्स लायो लाइन मारियो बाजैखौ जोबोर मोजां नुदों खावलायाव दांगोन दखानाव फैबाथाय ओइ बाजै मा खबर ओइ बाजै नोंसानाव सेरेब दंना गैया ओइ बाजै नोंसानाव जुमाय दंना गैया नोंसानाव लोंगासिनो दङ आदा दंना गैया बायदि बायदि बेबायदि गोदै रावजों बुस्लायनानै आइजोफोरखौ सेंग्राफोरासो दाना गोजाव होयो लाबनि लिथाव गोजाव होयो आरो लाबनि लिथाव गोजाव होनानै लाना खारो बेंगालरफोराव मुम्बाइफोराव चेन्नाइफोराव आसरित ओरैबायदि आसरित नङा होमबा लोगोफोर बे सेंग्राफोरनि मेलेमाव मा दं माखासे सेंग्रा बुंदों माखासे सेंग्राफोरखौ बुंदों गासैबो सेंग्राखौ बुङाखै आंबो सेंग्रा मानसि दा आंबो गोलैफागोन दा बेनिखायनो आं बुंदों माखासे सेंग्राफोर जाय सेंग्राफोरा बेबायदि खामानिखौ मावगासिनो दङ बिसोरनि मेलेमाव मा दं बिसोरनि मेलेमखौ दानख'ना नायबासो मिथिगोन नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि आसरित आं मा बुंबावनो खुगायाव जेबो राव गैला आरो बे माखासे बोरायफोरबो दङ आं सेंग्राफोरखौल' बुङाखै बे बोरायफोराबो एकदमबारे मा बुंबावनो मबाइलखौ नायथाव जाया बिसोरनिखौ मबाइलावनो एकदमबारे गाज्रि फाज्रि जानला मोनला भिडिअ थायो बिसोरनियाव ओरैबायदि गाज्रि भिडिअ थायो नङा होमबा जोंनि सेंग्रा मानसिफोरनावबो थाबावा बिदि भिडिअआ नाथाय बोराय मानसिफोरनि मबाइलखौ मालाबा चेक खालामना नायलाय नोङो माखासे बोरायफोर बुंदों दै गासिखौबो बुङाखै माखासे बोरायफोरनि मबाइलखौ माब्लाबा नायलाय नोङो गेलारियाव नाय माबायदि फट' माबायदि भिडिअ मोनगोन ओरैबायदि आसरित माने दा बेनिखायनो आं बुंदों जोंनि बोरायफोराबो सेंग्राफोराबो आरो आइजोफोराबो सिख्लाफोराबो भुल दं गोरोन्थि दङ बिसोर एकदमबारे मा होनबावनो आरोना आं बेखौनो बुंनो सानदों दा बेबायदिखौ बन्द' खालाम बेबायदि जानाङा बन्द' खालाम बुंनानै मा जानो बिसोरनि गोसोआनो बिदिखाबा बिसोर सोरखौ मानिनो ओरैबायदि माने मा होनबावनो आरो बिसोरखौथ' बादो आरो लोगोसे नैबे दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा लाइमोन माने सेंग्रा सिख्लाखौ बुंजाला बिसोर गथ'फोरा जायफोर क्लास 11 क्लास 12 फरायनाय बिसोर एकदमबारे कलेजाव फरायनो थाङा माखासेया बिसोर एकदमबारे न'निफ्राय थांबाय सिगारेट सोबफैबाय कलेजनि ड्रेसाव सिगारेट सोबबाय सोरबा लाइन मारिबाय सिख्लाफोरजों एदावबाय एकदमबारे आसरित अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो जायबा बोरायफोरा सिख्लाफोरखौ लानो नागिरो बा जायबा बोरायफोरा बुरि मानसिफोरखौ लानो नागिरो बा गावजों गाव लानो नागिरो आरो लोगोसे जायबा सेंग्राफोरा बुरैफोरजों लाइन मारियो बेनि सायाव मा बुंनो सानो
नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो आं बेखौनो बुंनो सानो बे मोजां जायाखै बेबायदिखौ दामनांगौ एकदमबारे रायजोफोरनि गेजेराव गय बिफाङाव खानानै बा कारेन्ट खुन्थायाव खानानै दामनांगौ बिदिखौ जाहाथे बिसोरनि गियाना मोजां जायो नङा होमबा लोगोफोर आं दा बेखिनिखौ बुंबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि